खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय मोनसे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय बे खेबाव रानवेनि खाथियाव गंसे बिरखंआ लैथोआव गोग्लैदोंमोन। मख'नो गोनांदि हंकंनि इंटरनेशनल एयारपर्टआव ओंखारनाय समाव फुंबिलि समाव बे जाब्रबथाया जादोंमोन। जाय जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला दुबाइनिफ्राय फैनाय बिरखंआ हंकंआव बाख्लायनो नाजादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। जाब्रबथाय जानायनि मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला लोब्बा थानाय बिरखंआ मालवाहक बिरखंमोन। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअआ बोइं 747 कार्गो बिरखंनि मोनसे बाहागोखौ बिरखं गाथोननि साखाथियाव लैथोआव गोदोना थानायखौ नुनो मोननाय जादों। इमारजेन्सि दरजाफ्रा खुला दंमोन आरो बिरखंनि उननि आरो सिगांनि बाहागोफ्रा बायफ्लेजोबदोंमोन आरो दैयाव गबोदोंमोन। नैथि खौराङाव दङ बार गुबुंले जानायनि जाहोनाव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीआ गाज्रि गुबुंले जादों। दिवालीनि समाव फुंबिलियाव नोगोरा ओरैबायदि आबहावाजों बुंफबना थादों जेराव लामा सामा आरो माखासे हान्थामेला बिफाननि थाखायबो खैफोद नुजाथिदों। मख'नो गोनांदि पल्यूशन कंट्रोल बर्डआ फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीनि थागिबिफोरा हरनि समाव आरो अखानायै सानजौफु समाव माब्लाबा पताका गावनायनि जाहोनाव दावराव आरो बार गुबुंलेखौ जाहोदों। बेयो नोगोरमानि लामाफोरखौ सिनायनो हायै खालामनायनि अनगायैबो गुबुंले आबहावानि थाखोखौबो गोबां बांहोदों। बर्डआ बेखौनो बुंदों दि बार गुबुंले जानायनि थाखाय AQI थामहिनबा एयार क्वालिटी इन्डेक्सआ दिनै 335 नि थाखोसिम सहैदों, जाय सावस्रिनि थाखाय जोबोद खैफोद गोनांबो जादों होनना मिथिहोदों, जायनि जाहोनाव हां लानायाव गोब्राब जानायनि सम्भाबना दं। गुबुन फारसेथिं बर्डआ दिल्लीनि थागिबिफोरखौ गुबुंले आबहावानि थाखोखौ खमायनो आरो दिवाली हाबाफारिफोरखौ मोजाङै फालिनो थाखायबो खावलायदों। थामथि खौराङाव दङ नंखाय डाक्टरफोरनि हेंथायै काछार पुलिसनि अपारेशना सोलिगासिनो दं। रबिबारखालि अपारेशननि समाव सिलचर पुलिसआ सिलचराव गुबुन सासे नंखाय डक्टरखौ खादों। पुलिसआ सिलचरनि अम्बिकापट्टीयाव थानाय हेल्दी इउनिट लाइफ क्लिनिकआव सिग्रोमनानै नंखाय डाक्टरखौ खानो हादों। हमजानाय नंखाय डक्टरनि मुङा बिपुल चन्द्र नाथ। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावखौ दा वीसी नाथ होनना सिनायथि होदों आरो देहा फाहामथाय होबोगासिनो दं होनना मिथिमोनदों। बिथांनि खथानिफ्राय गोबां अजद गोनां फोरमान बिलाइ आरो नंखाय डक्टरनि डिग्री गोनांबो सिल बोखांनो हादों। अजद होनाय जादों दि नंखाय डाक्टरा गोबाव समनिफ्रायनो गावखौनो सासे डाक्टर महरै दिन्थिबोगासिनो दंमोन आरो गुबुन गुबुन चेम्बार आरो फार्मासिफोरावबो देहा फाहामथाय होबोगासिनो दंमोन। बिदि खालामनानै बियो गोबां सुबुंफोरनिफ्राय रांबो बुथुमगासिनो दंमोन। बे अजदनि उनावनो सिलचर सदर पुलिसआ हेल्दी इउनिट लाइफ क्लिनिकआव नंखाय डक्टर बिपुल चन्द्र नाथखौ हमनो हायो। हमजानायनि उनाव बिथांखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन। बिजिरसालिया बिपुल चन्द्र नाथखौ उनाव जेलाव दैथायहरनाय जायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय मिराज बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना हरखाब जाब्रबथायजों मोगा-मोगिजों ब्रेननि गोब्राब जोखोम जानायाव ICUआव फाहामथाय लानो गोनां जादों। दुखुथिया नखरा मिराज बसुमतारीनि मोजां फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम जा हायो फाहामथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बर'नि फिसा मिराज बसुमतारीखौ मोजां फाहामथाय होनायाव बयबो जाहाथे मदद खालामो। बेनिखायनो नोंथांमोनाबो स्क्रिनाव होनाय QR क'डनि गेजेरजों जा हायो थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना मदद हरनो हागोन। गुबै जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारखालि राङापानि गामियाव रं साइडआव दोननाय गंसे ट्राक गारिया हरखाबै रं साइडजों ओंखारबोनानै नेशनेल हाइवे 127A आव खारबोबाय थानाय बाइकखौ सौख्रांफैयो आरो जाब्रबथाय खालामनानै ट्राकआ भुटान फारसे खारलाङो आरो बे जाथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो राङापानि गामिनिनो रुपाल बसुमतारीनि फिसाज्ला मिराज बसुमतारीया गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बायहाटा सारियालिनि गंसे देहा फाहामसालियाव सानथामसो ICUआव दोननायनि उनाव फाहामथाय राहाफोर गैयैनि जाहोनाव नारायणा देहा फाहामसालि थामहिनबा गुवाहाटीआव एडमिट खालामनाय जायो। गोब्राब ब्रेननि इन्जुरि जानायनि जाहोनाव दुखुथिया नखरा फाहामथाय होनायाव राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानायलाय नोंथांमोननिसिम जा हायो राङारि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दुखुथिया नखरा नोंथांमोना QR क'डनि गेजेरजों जा हायो राङारि मदद हरनो हागोन। PMAY न'नि थाखाय जिअ' टेगिं खालामनायनि समखौ फिन बारायनानै होबाय। 22 अक्ट'बर खालारसिम PMAY न'नि थाखाय जिअ' टेगिं खालामनायनि समखौ बारायनाय जादों।
साफ्रोमबो मोनथावना मुलाम्फा मोनग्राया सोरखारनिफ्राय होनाय PMAY नि न'खौ मोनगोन। बेनि अनगायैबो आथिखालाव PMAY न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायाव पार्टिखौ लानानै जिअ टेग खालामनाया सोलिगासिनो थानायखौबो नुनो मोनदों आरो PMAY न'नि मुङाव रांनि लेनदेन खालामनायखौबो दाब दाब जायगायाव नुनो मोनगासिनो आरो सोलिनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो PMAY न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनाय समाव पार्टिखौ लानानै पार्टी जिअ टेगिं खालामग्रा आरो रां लाग्राफ्रा सांग्रां जानो नांगोन। जुदि नोंथांमोना PMAY न'नि थाखाय पार्टी बासिनानै जिअ टेगिं खालामदों, रां लादों, अब्ला नोंथांमोना खैफोदाव गोग्लैनो हागौ आरो जिअ टेग खालामनायाव रां लाजाग्रा सुबुंफ्रा थाबैनो सोरखारा फोसावनाय मोनसे मबाइल नम्बरनि गेजेरजों अजद हरनोबो हागोन। बे मबाइल नम्बरा जादों 8638912691। बे फोसावनाय नम्बराव नोंथांमोना कल खालामनानै अजद हरनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना फैगौ 22 अक्ट'बर खालारनि सिगां PMAY न'नि थाखाय जिअ टेगखौ खालामनानै लाथारनांगोन होनना सोरखारा बयखौबो खावलायदों। रबिबारखालि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि दानसे सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव मोनसे जर'खा मान बावनाय हाबाफारि खुंफुंनाय जालाङो। जुबिन गार्गनि अनसायगिरिफोरनि नाजानायाव क'क्राझारनि सुबुंफोरा क'क्राझार गोजौ गेजेरारि आरो माल्टिपार्पस गेलेग्रा फोथाराव जुबिन गार्गनि थाखाय जर'खा मान बावनाय हाबाफारि खुंफुंदों। 5,000सो ममबाति फोजोंनानै मान बावनायजों लोगोसेनो जुबिन गार्गनि मोजां मोनगिरिफ्रा ममबातिजों फोजोंनानै जास्टिस फर जुबिन गार्ग, बेनि अनगायैबो जुबिन गार्गनि थाखाय न्याय दाबिनानै सागान बुथुमनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो नुजाथिनाय माखासे अनसायगिरिफ्रा दुखु फोरमायोदि दानसे बारलांनायनि उनावबो जुबिन गार्गआ न्याय मोनाखै। जुबिननि अनसायगिरिफ्रा बुंदोंदि बबेयावबा जुबिननि आयदाखौ राजखान्थि खालामगासिनो दं। नायबिजिरनायाव गोबाव जानायनि अजद होनानै जुबिननि अनसायगिरिफ्रा जुबिनखौ थाबैनो न्याय होनांगौ होनना दाबि खालामो। शिलं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उच्चस्थाम नब्लाङाव गोदानै बाहागो लाफैनाय फरायसाफोरनि 50थि बराय फोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे हाबाफारियावनो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'आ बाहागो लायो। लोगोसेनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि राकेश बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' नेहाथारि कुमुद बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन माहारिनि फरायसाफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो आरो जाफुंसार जाहोयो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। बे खेबाव फिन आरोबाव सोमजिदों पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिलु-बालु दावहानि थासारि। मिथिनो मोन्दों आफगानिस्ताननि 3 क्रिकेटारफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों दि जेराव फिन आरोबाव पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि दावहानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। जेराव पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गुबुन गुबुन सिमाफोराव गाग्लोबलायनाय थासारिया जागासिनो दं। मख'नो गोनांदि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि सिमायाव जानाय गिख्रंथाव दावहाया गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन जादों। जेराव पाकिस्तानआ आफगानिस्ताननि सिमायाव साबजाथावै हाबा मावदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। भारत आरो पाकिस्तानजों जानाय एखे जाथाय बादियैनो दावहा दोनथ'नायनि दसे समनि उनावनो पाकिस्तानआ फिन आरोबाव आफगानिस्तानाव गिख्रंथावै एयार स्ट्राइक खालामदों। जेराव दावहा दोनथ'नायनि माखासे घन्टानि उनावनो खोला सानजा आफगानिस्तानाव पाकिस्तानआ गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन। पाकिस्ताननि बेबादि गाग्लोबनायाव आफगानिस्ताननि 3 क्रिकेटारजों लोगोसे गासै 37निबो बांसिन सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानानै लानांदों आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बेनि फिननायाव आफगानिस्तानआ पाकिस्तानखौ फिन आरोबाव गाग्लोबगोन नामा? बेनि सायाव दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो गोबां गंनैबो हादोरनि गेजेराव दुंहाव थासारिया जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। जानो हागौ पाकिस्ताननि फारसे आफगानिस्तानआ गाग्लोबनो हागौ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।